मावलांनोसै होननानै नोंथांमोना साननानै आवगायबोदों। दिनै जोंनि क'क्राझारावल' नङा, बे बनरगाव ओनसोलावल' नङा, दिनै सारा बिटिआर ओनसोलावनो गुबुन गुबुन हानजायाव थानाय मानसिफ्रा इउपिपिएल हानजायाव थानानै जोंनि बिटिआर हालामनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय दिनै जोंनि बे हानजायाव हाबफैनायखौ नोंथांमोना जानो हागौ नुगासिनो दङ। जों दिनै बयबो मबाइल लायो आरो मबाइलफ्राव जोङो नुयो जे दिनै बाहा इउपिपिएल हानजायाव हाबदों, मैया बाहा हाबामोन, बे गासैखौबो जोङो नुगासिनो दङ। बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोदों आरो बे सोलायनाया ओरैनो फैयाखै, बे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएल हानजायानो मोनसेल' हानजा, जे हानजाया बे ओनसोलाव गोजोन गायसननायजों लोगोसे बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो हागोन होननानै दिनै साननायखायसो दिनै गुबुन हानजानिफ्राय जोंनि हानजायाव फैदों। दिनै गाहायै जोंनि बनरगाव समस्थियाव जानायलाय आङो आथिखालाव जिहेतु एमएलए क'क्राझार गोजाम समस्थियाव दासान्दि खामानिया जिहेतु जाबाय थादों, फैगौ 2022निफ्रायसो गोदान समस्थियाव जागोन एबा दासिम जिहेतु गोजाम समस्थियावनो जाबाय थानायलाय माखासे बाथ्रा आङो बुंनो सानदों जे नोंथांमोना बयबो मिथिखाबाय थामथि खेबनि अरुण'दयआ रानजासिगोन होननानै। सोरबा सानदोंमोन, सोरबा बुंदों जे नलाय मोनो सेथि खेबनि अरुण'दयआव मोनाखिसै। जों बुंदोंमोन बे समाव खनसेनो होजोबनो हाया, नोंथांमोनाबो मोनगोन। आरो बेबायदिनो नैथि खेबनि अरुण'दय फैदों, नैथि खेबाव माखासे मोनबावदों आरो माखासेया थालांदों। सोरबा सोरबा बोराबदों पार्टियाव ओंखारबाबो मोना, सोरबा सोरबा सानदों जों हाबबाबो मोननाय नङादां होननानै। नाथाय दिनै थामथि खेबनि जे अरुण'दय, बे अरुण'दयखौ होनो थाखाय सरकारा फोसावबाय आरो दायो सरकारा बुंदों जे एबार जों गाहाय थाखोनिफ्राय जों रानगोन। मा गाहाय थाखो? आगोलाव बिसिडिसिफोरखौ रानहोदोंमोन, पन्सायतफोरखौ रानहोदोंमोन। पन्सायत एबा बिसिडिसिआव इसेल' फर्म फैनायनि थाखाय जोंनि चेयारमेन मेम्बारफ्रा थोजासे राननो हायाखै। सोरबा सानदों चेयारमेना जोंनो होआ, मेम्बारा जोंनो होआ होननानै। नाथाय इसेल' फैखायोबा बिथांमोना बहा फोलोमनो हानो। खिन्थु बिथांमोनाबो बुंदोंमोन जे फैबावगोन आरो फैयोब्ला जों नोंथांमोननो होगोन। बेनिखायनो एबार जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे एबार आरोबाव साबसिन राननाया जानायनि थाखाय बुथ कमिटियाव एबार हरनाय जासिगोन होननानै। बुथ कमिटियाव साथाम मानसिखौ लानानै कमिटि दागोन। जेरै जोङो दा मोनथाम पार्टिजों सरकार दादों, बिजेपि, इउपिपिएल, एजिपि। बेनिखायनो मोनथाम हानजानि सासे लानानै बुथआव मोनसे कमिटि जागोन। जोंनि ओरैजाय बारा एजिपि गैया, जायगा दं माखासे जायगायाव, जेराव दं बिसोरखौ लागोन। आरो साथाम दानायाव आं बाव एमएलएखाय जोंनि बुथआव जों सानै लायो, बिजेपिनि जों सासे होगोन। बेबायदि साथाम कमिटि दानानै जोंनि मानसिफ्रा जायफ्रा जे बुथआव भट होयो बे बुथनि कमिटि दागोन आरो बे कमिटिया मोजाङै राननो हागोन। अब्लाना जायफ्रा सेथि खेबाव मोनाखै, नैथि खेबावबो मोनाखै, एबार थामथि खेबाव बे मानसिफ्रा अरुण'दय मोनगोन। आरो जुदि थालांबावोबा ब्रैथि खेबाव फैनाय समाव बै थालांनाय मानसिफ्रा मोनगोन। মই ইয়াকে কৈ আছো যে নতুনকৈ আৰু অৰুণোদয় দিয়া হ'ব। প্ৰথম কিছুমানে পালে, কিছুমানে নাপালে, তেতিয়া আমি কৈছো চবে পাব। আৰু দ্বিতীয়বাৰ আহিল, দ্বিতীয়বাৰতো হ'ল, দ্বিতীয়বাৰ দিওঁতেও আৰু কিছুমান মানুহৰ বাদ পৰে। আমি তেতিয়াও কৈছো চৰকাৰে দিব, বন্ধ কৰা নাই। যেতিয়ালৈকে অৰুণোদয় পোৱা মানুহৰ সংখ্যা থাকিব তেতিয়ালৈকে চৰকাৰে অৰুণোদয় দিব। সঁচাকৈ মুখ্যমন্ত্ৰীয়ে ঘোষণা কৰিলে যে ৩ নম্বৰ অৰুণোদয় আকৌ দিয়া আৰম্ভ হ'ব। ইয়াৰ কাৰণে প্ৰাৰম্ভিক যি কাম কাজ সেইটো হৈ গ'ল। আমি কোকৰাঝাৰত ডাঙৰকৈ সভা পাতিলোঁ। কোকৰাঝাৰ সমষ্টি, বাওকুংগ্ৰি সমষ্টি একেলগে লগ হৈ পেলাই আমি
কোকৰাঝাৰৰ কাশীবাৰী গাঁওবুঢ়া ভৱনৰ ওচৰত আমি আনুষ্ঠানিকভাৱে 3 নম্বৰ যি অৰুণোদয় আৰম্ভ যে হ'ব সেই আৰম্ভ হ'ব লগা আমাৰ যি প্ৰক্ৰিয়া সেই প্ৰক্ৰিয়াটো আমি আৰম্ভ কৰিলোঁ। এটা আমাৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে কৈছিল যে আগৰ পঞ্চায়তত দিয়া হৈছিল, আমাৰ ইয়াত পঞ্চায়ত নাই, আমাৰ ইয়াত VCDC এই VCDCৰ চেয়াৰমেন মেম্বাৰসকলে ভগাই দিছিল। কিছুমানে বেয়া পাইছিল আমাৰ চেয়াৰমেন মেম্বাৰসকলক, আমাক দিয়া নাই। তেওঁলোকে দিছে, যিমান VCDC আহিছে সিমানে তেওঁলোকে ভালকে ভগাই দিছে। কম যিহেতু আহিল, কম মানুহক দিব পৰা গ'ল, কিন্তু আমি কৈছো আৰু আহিব, আৰু সেইমতে তৃতীয়বাৰৰ কাৰণে অৰুণোদয় এতিয়া আমাৰ হাতত আহি পৰিছে। গতিকে এতিয়া নতুন নিয়ম বনাইছে, বুথ কমিটিৰ 3জন মানুহক লৈ পেলাই এটা কমিটি গঠন কৰা হ'ব। কি 3জন? বিজেপিৰ পৰা এজন, UPPৰ পৰা এজন, SGPৰ পৰা এজন, 3জনীয়া কমিটি হ'ব। বহু আমাৰ অঞ্চলত আমাৰ বুথ কমিটিত বিজেপি নাই, SGP নাই, সেইবিলাকত আমি আমাৰ মানুহকে লৈ পেলাই 3জনীয়া আমি কমিটি বনাম। য'ত বিজেপি আছে তাত বিজেপি ল'ম, য'ত SGP আছে তাত আমি SGP ল'ম, আৰু সমানে আমি 3 নম্বৰ যি অৰুণোদয় সেই অৰুণোদয়টো আমি ভগাই দিম। আৰু এটা কথাটো হ'ল কি, যিসকলে আগত 1 নম্বৰ অৰুণোদয় পাইছে, 2 নম্বৰ অৰুণোদয় পাইছে, তেওঁলোকেও পুনৰ আকৌ তেওঁলোকৰ নামটো ভৰ্তি কৰিব লাগিব। जायफ्रा आगोल मोनखांबाय अरुणोदय, एबार गोदानै बे मोनखांनाय मानसिफ्राबो गावनि मुंखौ थिसनफिननांगोन। आगोलनिया जाला, आगोलनि जायफोर दङ बिसोरबो गोदानै गावनि नामखौ थिखांफिननांगोन। আগত যিসকল পাইছে তেওঁলোকেও আকৌ তেওঁলোকৰ নামটো উঠাই ল'ব লাগিব, ভৰ্তি কৰিব লাগিব, তেতিয়া অৰুণোদয় পোৱাটো তেওঁলোকেও কণ্টিনিউ পাই থাকিব। 2 নম্বৰ আমাৰ ৰেচন কাৰ্ডৰ কথা কোৱা হৈছে। সব আমি ৰেচন কাৰ্ড পাব লাগে। কিছুমান মানুহে ভাবিব পাৰে আমাৰ